Ratan Tata जों तिनि सावै मानलायनाय बतामनि काजागलिया तै बिनि लाइफ नि फेल तै सक्सेस नि कौरावनो जों तिनि अबिदिन बिस्ति गाहाम के सावै मानलायनाय रतन टाटा आचायो 18 दिसंबर 1937 पारसी जुराबास्टियान फैमिली रतन टाटा नि फैमिली आगे नि फ्रुन हतेनो बेलायनो गोनां जेफ्रो रतन टाटा नि 10 यार अंगो अफ्रो बुमाते बुफा ड्राइवर्स अंमनि बागै बिनि चरायफ्रो बबनि मा बाबै तंना मुसुफान मा तंलिया अफ्रो बनो बिनि नाना तलाङै थां बनि लगे तन्ना बागै ब पुइला मुंबई नि चैंपियन स्कूल बिनि एजुकेशन ना कंप्लीट खाइ पना थां न्यूयॉर्क रिवाल्डाल बिनि परे रिवाल्डाल नो बबनि ग्रेजुएशन कंप्लीट खाइमनि यागोलो हाबालो थाङैनि बिनि बिजनेस मैनेजमेंट तैनि आरो बो कंप्लीट खाइ फिर फायो इंडिया तै बर अमेरिका परि तंफ्रो बर 15 days IBM कंपनी जॉब बखाइका अबनि यागोलो बिनि दादुनि कगै ब निजिनि कंपनी सामुं खाइना स्टार्ट खायो 1971 ब निजिनि कंपनी गाहाम जागत तलांफानो ओ समय श्रमिक विद्रोह चले तंमा बागै बिनि कंपनी ते बेलायखिनो लॉस थांगो अबनि परे बते स्टार्ट खायो 1998 साल पुइला इंडिका गाड़ी सलामनानि ओ इंडिका गाड़ी न सामनि परे अमेरिका नि जेगुआर तै रेंज रोवर कंपनी रबै थाङै काम खायनि रक बनो बन बिजनेस नि गाड़ी सलामन तिको अफरो अमेरिका नि जे रेंज रोवर तै जेगुआर गाड़ी नि जे सलामनाय रक दे आरो नि मालिक तंनाय रक बन बेलेखन लासि फुनुतै ते आफाइके सबजे नों गाड़ी से सनमा रोंया हेतानि के सनाम हेके तानि सलामि सिनि टाइम नो लॉस खाइ रखिनि ब अफ्रो बेलेखनो लासि फुनुजागो अबनि परे हानि है सातटन दादा टेंस यानि परे तेबो फास्ट गाड़ी सन इंडिका गाड़ी न तेबो अपनो अपग्रेड खाइ तेबो इंडिका EV2 नि कैसा तेबो गाड़ी न ब लॉन्च खायो अफ्रो सिमिंग न ब मानि थां बनि लाइफ नि फुल सक्सेस नि लामा अफ्रो सिमिंग के बनि किसा सक्सेस फाइसा खाता ओ गाड़ी सन होते बनि बिजनेस नि गोबां मा जागा पिजा खा समय ओ समय आयं के बन पुइला जे कंपनी ओ बथां हेल्प सान ओ कंपनी र बेलायखन लॉस अंमनि बागै रतन टाटा नि रब्र फाया नांगो तै रतन टाटा नि फाइब्र रतन टाटा न बरनि जेगुआर रेंज रोवर अब है गाड़ी रंनि शेयर फाना साव ओ समय रतन टाटा बंनि न आगे लासि फुंमन अबनो मुइतो खाया वइनो बंनि जे शेयर न मार्केट न ब्रो रतन टाटा पाइ नाउ रतन टाटा ब मुसखेन मुकेश आमनि बिल गेट्स मार्क जुकरबर्ग नि नाइ बगना ngै मांखमुन रतन टाटा बबन 66% बिन इनकम न ब बरंनि चुबानाय ब रिविरु तै कोलकाता नि TMC मुंबई हॉस्पिटल अवहेरो 70% चलाय गोबां बेसि आरो नि कैंसर रोगिनो फ्री ट्रीटमेंट रिवि दंगो इनके जों ताउ साइमा लाने रतन टाटा तामनि काजलिया ब बिनि लाइफ US मासा बुरैनो पुइला हामजागमनि हाइफानो काजग मानलिया 1960 जेफ्रो ब US थांगो अफ्रो 19 बोसोरनि कैरोलियंस मुङै कैसा खरकसा बुरैनो हामजागमनि हाइफानो ब इंडिया ओ फाइनाय 1962 जेफ्रो चाइना तै इंडिया जुद्ध अंगो हाइफानो ब इंडिया ओ फाइ 1962 जेफ्रो चाइना तै इंडिया जुद्ध अंगो थंगै तंफ्रो ब बिनि ओ हामजागमनि बुरैनो इंडिया ओ तोबि काजंना हिनि तंमानि हाइफानो अफ्रो इंडिया ओ जुद्ध अंमनि बागै बिनि हामजागमनि बुमा बुफाराव बिनि हामजागम बुरैनो बनि लगे रहना सलिया ओवन सिमिंग रतन टाटा तै काजंना नि बखाराव फालिया ना तै ब ओपन सिमिंग बनि बिजनेस पास खाइनाय तै काजंना रक टाइम रक मालिया हिनि ब कबमा बनि इंटरव्यू बन बैसुंनाय टीवी शो रगो बन सुपर बहार हिनि साव हिंका दलक नरक ताबुल सावि मखना रतन टाटा तामनि बु बिनि लाइफ काजलिया हिनि हिंते डाक्टर वीडियो इंटरेस्टिंग वीडियो मानो चैनल सब्सक्राइब खाइता पगली हिंका मालाय इंते कदार वीडियो हम